आं भलन्टियार साब कमिटिनि भाइस चेयारमेन बे लेखायै आं दिनै नैबे 67थि बर' थुनलाइ आफादनि जा जथुम्मा जोंनि नैबे गोजोन फोथाराव जानो नागिरदों बेयो दिनैनिफ्राय लाहार फाहारै एबा हाजासे जोंनि थुनलाइ सिबियारिफ्रा ओंखारबोदों आरो बेखायनो जोंनि जा मावसोम आफादनिफ्राय जाखिनि जोङो खामानि मावनांगौ बेखिनिखौ जोङो गासै भलन्टियारफोरजों एबा मावसोम हान्जाजों जोङो मावनो लागासिनो दङ। जेरैहाय जोङो हागौ बे जथुम्माखौ मोजां रोखोमै साखोन सिखोनै डिसिप्लिनहै जोङो खुंफुंनो हागोन बेबादि जोङो आसा थिदों आरो जोंनि नैबे भलन्टियाराव जोङो फ्राय 700सो भलन्टियारखौ जोङो लानाय जादों। बेनि मास पास खालामनो थाखाय जोङो 175 भलन्टियारखौ जोङो लानाय जादों आरो गुबुन जिखिनि आद्रा थादों 700नि मादाव बेखिनिखौ जेनेरेल भलन्टियार रोखोमै जोङो खामानि मावनो होदों। जेरै ओंखाम खुरनायानो जा एबा ट्रेफिकनि थाखायनो जा एबा जोङो एक्जिबिसनावनो जा एबा गुबुन गुबुन खामानिनि थाखाय जोङो बाहायगासिनो दङ आरो बेखौ खोब साखोन सिखोनै जोङो बिसोरखौ बाहायनो हागोन बेबादि जोङो आसा थिनाय जादों। आच्चा जोंहा जोबोरैनो गोग्गानाय जे खुनु जोंनि दुलाराय नैबे थुनलाइ आफादाव एबा थुनलाइ आफादनि जथुम्माफोराव जोङो भारतनि हादोरगिरि बेबादि मोनफेराखैमोन खोनाफेराखैमोन एबा लिंनायबो जायाखैमोन। दा नैबाहाय जोंनि तामुलपुर जिल्लायावनो तामुलपुर जायगायाव जानो नागिरनायाव बाहाय जोंनि हायुंगिरि भारतनि हायुंगिरिया फैगोन होननानै जोंनो खोथा होनायखाय जोंनि तामुलपुरनि गासै रायजो राजा एबा जोंनि बिटिआरनि गासै सुबुंफ्रानो गोजोनदों होननानै आङो सानदों आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिखिनि सोद्रोमाफोर जिखिनि मावथि सोद्रोमाफोर बिथांमोनाबो जोबोरैनो गोजोननायखौ जोङो नुदों एबा जोङो मोनगासिनो दङ आरो खोब जोङो बेखौ लुबैदों दि जे हादोरगिरिया एबा हायुंगिरिया फैनानै जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव भावखौ लादों होननानै जोङो सानदों। दा बे लेखायै जोङो जोंनिफ्राय जों बेखौनो बुंदों जे जोंनि बर' रावा हाजासे जौगानाय लामायाव थांगासिनो दङ एबा जोंखौ थारैनो बेबादि मदद होगोनखौ जोङो सरकारखौबो जोङो नुनाय बादि जोङो मोनदों। दा बेखायनो जोङो सानदों जे नैबे थुनलाइ आफादनि लोगोसे जोंनि बर' रावा जौगालांथों बेखिनिखौ जोङो जोबोरैनो आसा थिदों।